गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय। आंनि आंगो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। फै जों गासैबो दोंसे खन्थाइ खोनासंदोनि। खन्थाइखौ दैथायहरदों धेमाजि जिल्लानि बैग्रिगुरि गामिनिफ्राय लोखिराम दैमारिया। खन्थाइखौ आवरायगोन आं केसरियारि। खन्थाइनि मुङा मबाइल। मबाइल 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 बोहैथि दाहारजों समजों लोगोसे सफैबाय गोनोखोआरि मबाइल। ग्लबेलाइजेसननि नैबे मुगायाव नोंखौ बाहायबाय उन्दै गेदेर बयबो समान। गोसोखौ गोजोन होग्रा मा एसे मुहिनि नों मबाइल। नोंखौ बाहायोब्ला समखौनो मोनथि रोङा। सोरबाबा खालामदों फालांगि, सोरबाबा खालामदों राजनितिक, सोरबाबा रंजादों नोंखौ लाना। मा एसे मुहिनि नों मबाइल। फरायनाय लिरनाय बावगारजोब्बाय नोंखौ लाना। सोरबाबा अनलाइन मोजां मोननायनि सान हर। सोरबाबा जाफुंदों, सोरबाबा फैमाल जानांदों, सोरबाबा गोथौ हाखराव गाब्रनांदों। मा एसे मुहिनि नों मबाइल। एसेनोसै, गोजोन्थों।